हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअ बरनायनानै लाग्रोनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ब्लग भिडिअ लाबोयो आङो बिराद गोबाव जाबाय। दिनैबो नैबे भिडिअआ ब्लग भिडिअ नङा। मार्चनि 2 तारिखआव बङाइगाव डायसिसआव काथेड्रेल गिर्जा फोथारदोंमोन ना, बे गिर्जा फोथारनायनि माखासे क्लिप्सफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। बेहाय बिशपखौ बरायनाय, फादारखौ बरायनाय आरो माखासे हारिमुनि मोसानाय नैबेफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। अयथासार मानसि दङ नै लोगोफोर। आलासि बरायनाय थांगोन Nacho. Pwede video mo. Hey, hey.
Goibangin dong. Ibarat boleh katakan nih. Ada dana di sana mungkin yang. Ya. Maksud yang. Besok kasih besok tuh biar besok pergi.
Dapat habnya menang. Semua kita sudah melakukan habnya menang dapat berat karena ini hai. Mansi tidak. Habnya menang hai pada habnya menang ini.